खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै 26 जानुवारि थामहिनबा हादरनि गेजेराव दिनै खुंफुंजागोन रिपाब्लिक डे। बिनिखायनो आंनि चेनेलनिफ्राय जानानै नोंथांमोननिसिम 75थि हेपि रिपाब्लिक डे नि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय थाबाय। दिनै 75थि रिपाब्लिक डे खौ हादरनि गेजेराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गोबाव सान सिगांनिफ्रायनो साखाफारा खालामबोगासिनो दंमोन। दुलाराय भारत हादरनि गेजेरावनो दिनै 75थि रिपाब्लिक डे खौ गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोनगोन। दिनै दिल्लीनि राजथावनि गोदान दिल्लीनि लाल किल्लायाव साननैनि हाबाफारिजों बे खेबाव फ्रान्स हादरनि हादरगिरि इमानुएल मेक्रन बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय भारत हादरसिम मैयानो सफैखाबाय होनना मोनथिना मोनदों। मख'जाथाव दि भारत हादरनि सान्थ्रिफोरनि अनगायैबो फ्रान्स हादरनि मोनसे सान्थ्रि हान्जायाबो बे बारनि 75थि रिपाब्लिक डे नि पेरेडआव बाहागो लागोनखौ मोनथिना मोनदों। थारैनो दिनै 75थि रिपाब्लिक डे नि भारत हादरनिनो गुबुन गुबुन रायजोफोराव पुलिस सान्थ्रिफोर आरो फरायसा फरायसुलिफोरनि पेरेड दिन्थिफुंनायजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनानै रंगिना संगिनायै फालिनायखौ नुनो मोनगोन। उत्तर प्रदेश रायजोनि शाहजाहानपुराव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों, जेराव सा 12 सुबुंफोरा गिख्रंथावै जिउ खहा जायो। मोनथिना मोननाय बादिब्ला बे जाथाया बै समाव जायो जाय समाव गोजां बोथोरनि गोबाङै साग्लोबसारनाय खुवाया जेरैबो गोसारनानै लामानि गुबुन फारसे फैनाय गारिफोरखौ नुनो मोनै खालामदोंमोन। बे जाथाया उत्तर प्रदेश रायजोनि अलहागंज जलालाबाद माहारियारि राजालामायाव जादों, जेराव उल्था दिगजों गोबां गोख्रैथिजों फैनाय गंसे ट्राक गारिआ गंसे अट'रिक्शा गारिखौ सौग्रावफैयो। अट'रिक्शा गारियाव दावबायनाय सा 12 सुबुंफोरा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जिउ गोमानाय सुबुंफोरनि मादाव 3 आइजो आरो सासे उन्दै गथ'जों लोगोसे 8 हौवासाफोर। बिसोर गासैबो दावबायारिफोरा उत्तर प्रदेश रायजोनि धमगरागाव गामिनि थागिबिमोन आरो बिसोर गासैबो गंगा दैमानि गाथोनाव फुंबिलि समावनो गोथार जानो थाखाय दुगैनो थांदोंमोन होननानै मोनथिना मोनदों। जाथायखौ खालामखांनानै ट्राक गारिआ जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो, नाथाय ओनसोलनि रायजोफोरा ट्राकखौ होसोनानै 12 किल'मिटार गोजानाव हमनो हायो। थेवब्लाबो ट्राक ड्राइभारआ खारखोमानो हायो होननानै मोनथिना मोनदों। जाथायखौ मोनथिनानै शाहजाहानपुरनि पुलिस बिफानआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो हिट एन्ड रान आयेननि दारै ट्राक ड्राइभारखौ नागिरनानै एरेस्ट खालामनो थाखाय मोनसे हानजा दानानै होबाय होनना शाहजाहानपुर पुलिस बिफानआ फोरमायना होयो। दा हिट एन्ड रान आयेननि दारै ट्राक ड्राइभारआ हमजायोब्ला 10 बोसोर जोबथेसालि जानायजों लोगोसे 5 लाख जुरिमाना होनो नांगोन, नाथाय जाथायखौ नायनानै बेनिख्रुइबो बांसिन गिदिर साजाबो मोननो हागौ। बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। थांनाय गोबां सिगां समनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय नखरफोरा बिटिआर गोजोन गोरोबथानि 8.4 दफानि लेखायै आसाम सोरखारनिफ्राय मोननांगौ अनसुंथाइखौ होनो थाखाय सम सम खुद्रिसारनाय हाबाफारिफोर लाबोनायखौ नुनो मोनदोंमोन। दिनै फैयै फैयै बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जासिगोन। दिनैसिमबो मुंख्लं नखरफोरा सोरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हायाखैमोन, नाथाय बिनि गेजेरावनो बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों मुंख्लं नखरफोरनिसिम। गाबोन 27 जानुवारि गाबोननि सानावनो बिटिआर गोजोन गोरोबथाया आबुङै 4 बोसोर जासिगोन। गाबोननि बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लानानै बिटिआर सोरखारा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गासै 200 मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांहै नखरफ्रोमनोबो होनो थाखाय गांसे मुं फारिलाइ फोसावनानै होबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि 8.4 दफानि बादियै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय गासै 200 नखरफोरा सोरखारनिफ्राय गाबोन 5 लाख रांहै अनसुंथाइ मोननो हासिगोन। गाबोन बेलासिनि 1 रिंगानिफ्राय गासैबो मुंख्लं नखरफोरा बड'फा
बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै मुंख्लं नखरफोरा बेबादि अनसुंथाइ मोननो हानाया जोबोर गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय। नाथाय बर' माहारिनि दुखुआ बेसो दि बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानायनि उनावबो बर' माहारिनि थाखाय थैस' थांस' जिउयै माहामै नांग्रा बिर जोहोलाव बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। थारैनो बे जाथाया दिनैबो बर' माहारिखौ गोबां दुखु मोनहोयो। गुबुन फारसेथिंजाय बिटिआर गोजोन गोरोबथाया गाबोन 27 जानुवारियाव आबुङै 4 बोसोराव आगान होगोनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो गाबोन क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा नोगोरनि ग्रीन फोथाराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गाजा गोमजायै फालिगोन होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों आरो बे हाबाफारियाव बिथाङा बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। इउपिपिएल दोलोनि थाखाय गोजोनथाव रादाब। इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो थाखाय आवगायबोदों माइनरिटि हारिनि दैदेनगिरिफोरा। इउपिपिएल दोलोनि दैदेननाय बिटिआर सोरखारनि गोजोन गायसननाय, बिटिआरनि गोख्रों जौगाथाय खामानि मावनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै माइनरिटि एबा मुसलमान हारिनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल सोरखारजों खामानि मावनो आरो इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब खालामनो थाखाय गुबुन गुबुन आफादनिफ्राय मैया सा 120 गागि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। क'क्राझारनि चन्द्रपारायाव थानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि थाग्रा न'आव मैया मोनसे सावराय मेल खुंनायनि गेजेरजों क'क्राझार, चिरां, बाक्सा जिल्लानिफ्राय माइनरिटि हारिनि गुबुन गुबुन आफादनि सा 120 दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी, इएम डक्टर निलुत स्वर्गियारी आरो एमसिएलए माधार चन्द्र सेत्री बिथांमोना गोदानै जयेन जाफैनाय माइनरिटि हारिनि दैदेनगिरिफोरखौ बरायनायखौ नुनो मोन्दों। बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारा गुबुन कन्ट्राक्टरफोरनो खामानि होगासिनो दं, नाथाय बिटिसिनि सुबुंफोरनो होआखै आरो कौटि कौटि बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारा गुबुन कन्ट्राक्टरफोरनो खामानि होगासिनो। बेबादि गुबुननो खामानि होनायखौ नुनानै खौरां बिजोङाव बिजेपि आरो इउपिपिएल सोरखारखौ सोंखारिनानै फिनजाथाय होदों बिक्रम दैमारि बिथाङा। बिथाङा बुंदों दि बिस्वजित दैमारि, दिलीप शइकिया, पीयूष हाजरिका, अशक सिंघल बिथांमोना बिटिसिआव जेसेबां जौगानायनि खामानि बेखौ बायजोनि सुबुंफोरनो होआलासेनो बिटिसिनि सुबुंफोरनो होथों प्रमद बर'आ। आरो बिथाङा सोंथि खालामबावदों दि उदालगुरिनि भेरगावआव पलिटेकनिकआव ग्रेड 3 आव 3 आरो ग्रेड 4 आव 11 गासै 14 जननि मासि थासेयावबो बिटिसिनि मानसिखौ मानो लाखिनो हायाखै होनना बुंदों। लोगोसे एनआइटि, अर्गानिक इउनिभार्सिटि, खेराइसालि सेन्टार, नेशनेल स्पर्टस इउनिभार्सिटि गासैबो बबेबा मोनसे दोलोनिल' मुलाम्फा नङा, बेफोर गासैबो रायजोनिनो मुलाम्फा। बेफोरखौ मानो दासिमबो बानायनानै होआखै होनना गोख्रों सोंथि खालामदों बिक्रम दैमारि बिथाङा। सोनाब आफ्रिकायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो। सोनाब आफ्रिकानि माली होननाय जायगायाव खैला टानेलनि सिङाव सना खनि गोग्लैनायजों सा 70 निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जादों। मिन्थिना मोननाय बादिब्ला आयेन बेरेखायै सना खावनाया सोलिगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै गिख्रंथाव जाथाया सोमजिनानै गासै 70 निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जादों। दा बे जाथायखौ नोजोर होनानै रैखाथि हान्जाया बे समाव अपारेसनखौबो सोलिगासिनो थानायखौ मिन्थिना मोन्दों। सुलुंनिफ्राय मिन्थिबावनो हानाय बादिब्ला थैनायनि अनजिमाया बांबावनोबो हागौ। सासे एसडिएमनि मुगैजाथाव खामानि। सासे आइजो मावथिखौ गावनि जुथानि फिथाखौ खाहोनानै एसडिएम बिबाननिफ्राय बोख्लायजादों। बे जाथाया जादों मध्य प्रदेश रायजोआव। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मध्य प्रदेश रायजोनि सिंग्राउली जिल्लानि सिङाव थानाय चिटरंगीनि एसडिएम आसवान राम सिराभान बिथाङा थांनाय समबारखालि सिडनी उत्कृष्ट फरायसालियाव रायजोनि मन्थ्रि राधा सिंहनि मोनसे हाबाफारि दंमोन। बे हाबाफारियावनो चिटरंगीनि
एसडिएम आजवान राम सिराभान बिथाङाबो बाहागो लादोंमोन, जेराव बिथाङा गावनि जुथानि फिथाया गनायखौ नुनानै सासे आइजो मावथिखौ खानो होदोंमोन आरो बिथांनि बिथोन बादियैनो आइजो मावथिया बिथांनि जुथानि फिथाखौ खानानै होदोंमोन। बे जाथायखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा फट' खेबखोमानानै लायो आरो ससियेल मिडियायाव हगारनानै होयो। ससियेल मिडियायाव हगारनाय लोगो लोगोनो बे फट'आ गोबां भाइराल जायो, जायनि थाखाय एसडिएम आजवान राम सिराभान बिथांखौ गोबां सुबुङानो सावरायो आरो सोंखारियो आरो बिथांखौ सासपेन्ड खालामनो थाखायबो गिबि मन्थ्रिनिसिम गुरैयै खावलायहरो। गोबां भाइराल जाखांनायनि उनाव अन्ध्र प्रदेश रायजोनि गिबि मन्थ्रि मोहन यादव बिथाङाबो बे खौरांखौ मिन्थिनानै एसडिएम आजवान राम सिराभान बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय मैया फोसावनानै होयो आरो बिथाङा आइजो मावथिफोरखौ सनमान खालामनो थाखायबो बयखौबो खावलायो। एसडिएमनि जुथानि फिथा खानो गोनां जानाय आइजोनि मुङा जादों निर्मला देवी। बिथाङा सार्कोल अफिसनि सासे क्लार्कनि मावथि। निर्मला देवी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एसडिएम आजवान राम सिराभान बिथाङा मोनसे जाब्रबथायजों एसे दुखु मोननायलाय गावनि जुथानि फिथाखौ खानो हायैखौ नुनानै गावनो गोसो जानानै जुथानि फिथाखौ खानानै होदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय थेवब्लाबो एसडिएम आजवान राम सिराभान बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों होननानै मिन्थिना मोन्दों। बर' माहारिनि गेजेराव आइजोफोराबो गेलेनाय बिथिङाव सानफा एफा आवगायबोगासिनो दं, बेखौ जों बुंनानै एबा गोग्गानानै लानो हासै। फिन आरोबाव बर' हारिनि सासे आइजोआ गेलेनाय आयदायाव गोजोनथाव खौरां लाबोनो हादों। बिथांजोनि मुङानो जाबाय हनेस्वरि बसुमतारी। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गरसु मिथिंगाफुरि गामिनि थागिबि होनना मोनथिना मोन्दों। हनेस्वरि बसुमतारी बिथांजोआ आसाम स्टेट मास्टार्स गेम्स 2023 गेलेनायाव 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय बादायलायनाय डिस्कास बे मोनथाम गेलेनाय बादायलायनायाव नैथि मासि आवग्रिनो हादों। बिथांजोआ फोरमायनाय बादिब्ला उन्दै समनिफ्रायनो गोबां खेला गेलेबोनानै बान्था मोनबोनो हादों आरो साननैसोनि उनावनो गवायाव नेशनेल गेम गेलेनो थाखायबो सायख'जानो हादों होनना मोनथिना मोन्दों। बेजों लोगोसे आरोबाव गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा, बर'नि सा 7 फिसाया सोनाब बंगनि 9थि अपेन नेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2024 आव बड'लेण्डनि गासै सा 7 गेलेगिरिफोरा मेडेल देरहाबोनो हादों। थांनाय 18 खालारनिफ्राय आरो 20 जानुवारियाव सोनाब बंगनि जयगावआव खुंनाय 9थि अपेन नेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2024 आव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय 7 गेलेगिरिफोरा सनानि मेडेल आरो 2 गेलेगिरिफोरा रुफानि मेडेल देरहाबोनो हादों। मेडेल देरहाबोनो हानाय साफ्रोमबो बर' फिसा गेलेगिरिफोरखौ क'क्राझाराव बड'लेण्ड ताइक्वान्ड' आफादआ बरायदों आरो बे सा 7 गेलेगिरिफोरनि मादावनो 2024 पेरिस अलिम्पिकनि थाखाय एसियान क्वालिफाइडनि थाखाय बिटिआरनि 2 ताइक्वान्ड' गेलेगिरिफोरखौ सायख'दों। सायख'जानो हानाय फ्रेजि नार्जारिया इरान आरो सनामिका नार्जारिया राजस्थानसिम दावबायलांगोन होनना मिन्थिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।